अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक स्कुला गुथि बोसोरारि गेलेनाय बादायलायनायनि जोबथा सान खुंफुंनायजों लोगोसे बिगियान आयदानि बायदि बायदि दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। गुन गोनां सोलोंथाइ लानाय आरो होनायनि गेजेरजों बायदि बायदि बिथिङावबो फरायसाफोरनो मोजां स्किल होनायजों लोगोसे गोग्गो देहा दानाय आरो गेलेनाय बिथिङावबो जौगाहोनायखौ नोजोर होना ओनसोलनि फरायसाफोरखौ लाना मोजां आबहावा सोरजिनाय थांखिजों बायदि हाबाफारि लाबोदों होनना फोरमायदों नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलनि मासिगिरि डक्टर महेश्वर ब्रह्मआ। लोगोसे गुथि बोसोरारि गेलेनाय बादायलायनायनि जोबथा सान खुंफुंनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मोसाहारि आरो ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमैफ्राबो बाहागो लायो। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ खुलुमनाय जासिबाय। जोंनि दिनैनि बे नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलनि जिथु 9 एनुवेल स्पर्ट्स क्लोजिं सेरेमनि बेवहाय जों चिफ गेस्ट हिसाबै मोननो हादों मानिजाथाव जोंनि बारग' बिटिसिनि फार्मार प्रिन्सिपाल सेक्रेटारि मिस्टार रबिनसन मोसाहारि सार। लोगोसे गेस्ट अफ अनार हिसाबै जों मोननो हादों आसाम भेलिनि हेडमास्टार मिस्टार अमित जाग्रान। लोगोसेयैनो जों जायगानि माखासे मोजां सिन्था खालामनो हाग्रा जोंखौ मोजां थुलुंगा होग्रा माखासे गियानि गुनि बिथांमोनखौ जों मोननो हादों हांख्रायनानै लाबोदों। दा बेहाय जों माखासे इभेन्टफोर जों फाथिनाय जादों जे फरायनायजों लोगोसे गेलेनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथार हिसाबै जों बेहाय बिभिन्न रोखोमनि गेलेनायखौ जों सोसनफानो सेस्था खालामदों। जेरै स्पेसियेलि थोंजोङै बुंनो थांब्ला जोंनि फरायसाफ्रा हायार इडुकेसननि थाखाय बायहेरायाव फरायहैनो गोनां जायो। दा बेहाय बायहेरायाव फरायहैयोब्ला मेनलि जोङो हिन्जावसाफोरनि सेल्फ सिकिउरिटिनि थाखाय सेल्फ डिफेन्सखौ जों बेनिफ्रायनो माखासे प्रिलिमिनारि बा जों माखासे मोजां बिसोरखौ ट्रेनार जों खालामहरनो सेस्था खालामो बे मोनसे। आरो बेजों लोगोसे जोङो फार्स्टआव प्ले ग्रुपनिफ्रायनो दं जिथिया बिसोरनि बडि स्ट्राक्चारखौ थिक खालामनायजों लोगोसे फरायनायाव जाहाथे बिसोरो मोजां सुस्थ' देहायै फरायनो हायो बिनि थाखाय जोङो उन्दैनिफ्रायनो गेलेनाय माखासे जोङो एक्टिभिटिसफोरखौ बिसोरनो होनाय जायो। बेजों लोगोसे फरायनायजों लोगोसे बिभिन्न धरननि जेरै जोंनाव बेन्ड टिम मोनसे दङ बेन्ड टिम हिन्जावसा आरो हौवासा NCCफोर दङ। दा बे हिसाबै जोङो जथेस्थ' जोङो सेस्था खालामदों एरियानि गथ'फोरखौ लानानै मोजां मोनसे एनभायरनमेन्ट जों दानो हायो नामा बेवहाय जे गथ'फोरखौ मोजां फरायनायजों लोगोसे जोङो मोजां स्किल होलांनो हायो नामा बेनो जोंनि थांखि। फरायसालिनिफ्राय गेलेनायनि बिथिङाव होननानै बुङोब्ला जे बायहेरायाव गेलेहैयाखै नङा गेलेहैबाय जेरै बक्सिं गेलेहैबाय नैबे माबायाव दुर्गापुरावबो गेलेहैदों हारियानाबो गेलेहैदों। नांगौ रोखोमनि देरहाबोनो हायाखैबाबो निस्सय जोङो मोनसे सोलोंनानै फैदों। खिन्थु देरहाबोनो हादों होनब्ला भलिबल टिमा नैबे बावैसो जालांनाय CBSEजों कन्डाक्ट खालामजानाय गुवाहाटी रिजननि जेरै गुवाहाटीयाव जेसेबां नामि स्कुल दं बा मुंदांखा जायफोर फरायसालिफोर दङ जेरै साउथ पइन्टआनो होन माइल्स ब्रन्सेसआनो होन DPS साई बिकास नारेंगी आर्मी पाब्लिक स्कुल DPS बेसोर गासिबखौबो फेजेननानै जोंनिया भलिबलाव फार्स्ट प्राइज लाबोनो हादों। The North East Public School Rauta is celebrating the concluding ceremony of annual sports week as well as science exhibitions. So our school is established in the year of 2016. So every year, along with our academic excellence, so there are certain stage as well as the opportunity provided to students to showcase their talents not only in academic areas but other areas, scholastic and other extracurricular activities. We have given the facilities and opportunities. So today you have seen already, observed, there are too many that art and exhibit as well as science activities they have presented there. Additionally, some of the things we have developed in our science lab. The teachers and students really working, following as well not only academic but all other areas. So that really making our classroom more joyful as well as like as per NEP 2020, we are following all the guidelines in order to make our students a bright future
as well as a useful citizen of our country. So today, when I stand here, since the beginning, and almost 3 batch they have come out with 100% of result, and the first batch of our senior secondary, last year they have come out, and few of them already they have cleared NEET and JEE, and they are already taken admission into different institutions. So hereby, proudly, we can say that the quality education in a low cost, we are providing the opportunity for all the people, all the surrounding, the students who are surrounding this area. So once more, thank you, and big thanks to all the people, the parents who are continuing to support us and participating all today's events. Okay, thank you. What I would say today, very gorgeous program, sir. Yeah. So today is already students and teachers together. They made this day more colorful, more attractive. And one example, students, they have developed some of the items and they made out of some products that is exhibited there, like floor cleaner and toilet cleaner, as well as hand wash, etc. They have made it there. So this is actually kind of achievement for the Northeast Public School Rauta. That is really not only in knowledge, not only in theory, but also in a practical way. They are improving. They are developing their qualities. Yes.